So guys, kita dongफैयो लामायाव अखाया सानथाम जाबाय हानाया दिनैसो सानथाम जाबाय हागासिनो दं 1 मिनिटनि थाखायबो थाथ'वाखै ओमफ्राय दैया बुंजोब्बाय एकदम दैबाना टाइपनि जाबाय दुब्लिबारिफ्रा लोमजोब्बाय न' स' लोमनायफोर बायदि जाथ'वाखै जोंनियाव अब्लाबो दुब्लिफोरा लोमसावजोब्बाय नायनोसै माबायदि जायो आं दा दैमाखै थांना फैनि So hello guys, खुलुमबायखौबो आरो बरायबाय गासिखौबो दिनैनि बे गोदान भिडिअआव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गासिखौबो मोजाङै दं होनना आसा खालामना दिनैनि बे भिडिअखौ जागायनोसै थौदो अब्ला थौदो आं दा ओरैनो लामा थांगासिनो जोंनि गामि दैमा फारसे बेसे दै लोमदो बेफोरखौ नायना फैनोसै आरो हायोब्ला मोजाङै केमेरा लाबोनोसै माबा नुदो बारा मिथिया माने कभाराबो अखा सिजोबनायखाय एसे फुला नुनो हागौ So अखाया जोबोद हागासिनो बुंजोब्बाय दहायाथ' बुंजोब्बाय दा आङो हारसिं दैमा फारसे थांगासिनो नायथारा फैनोसै माबायदि जादों दा आं दैमाखौ नायना फैनानै न' फारसे थांगासिनो दैमायाव दैया एसे बुंदोंब्लाबो नाथाय इमान गेदेरद्राय जायासै दलंफोर लोबलायनो हानायफोर जायासै आरोना अब्लाबो नायना फैबाय दा थांगासिनो न'आव
Tazu मा जादों याव मा जादों? दैबानालै गैला लोमजोब्बाय अब्ला गाइस दिननि बे भिडिअ बेखिनियानोसै गोजोन्थों बयनिसिमबो गुड बाय